बे भिडिअ'आव एरिथमेटिक प्रग्रेसन एबा सानवारि जौगाथिया मा बेखौ आङो गोरलै रावैनो सर्टैनो ओरैबायदि मोजां एक्सप्लेन खालामगोन दि बे मोनसे एक्सप्लेन खालामनायावनो एक्सारसाइज 5.1, 5.2, 5.3 बे गासैखौबो कमप्लिट खालामजोबनो हागोन एबा बे गासैबो एक्सारसाइजनि कुइसन एबा सोंथिफोरखौ सल्भ खालामजोबनो हागोन। लोगोसे आङो hslc एग्जाम 2019 आव फैनाय जेनेरेल मेथामेटिक्सनि मोनसे कुइसनखौबो सल्भ खालामना दिन्थिगोन। बे कुइसना जाबाय बे एरिथमेटिक प्रग्रेसननिफ्रायनो फैदों। आंनि कपियाव नुनो मोनदों मोनसे एपि सिरिज 2, 4, 6, 8 22 एबा 22 आव जोबहैदों। बे नाम्बार्सफोरा एसेन्डिं अर्डार एबा जौगाफारियाव दङ आरो गाहायाव मोनसे नाम्बार नुनो मोनबावदों, बे जाबाय 40, 35, 30, 25 10 आव जोबहैदों एबा बियो डिसेन्डिं अर्डार एबा हायगाफारियाव दङ। बे नाम्बारखौ नायदो, बे 2, 4, 6, 8 बियो सिरियालि बियो बारायलांबाय थादों। 2 आव +2 खालामनानै बियो +4 जाबाय, +2 खालामनानै 6, +2 खालामनानै 8 बेबायदिनो 22 आव जोबहैबाय। आरो बेबायदिनो गाहायावबो 40 निफ्राय -5 खालामनानै 35 मोनदों, 35 निफ्राय -5 खालामनानै 30 मोनदों आरो 30 निफ्रायबो -5 खालामनानै 25 मोनदों। बेबायदिनो 10। अब्ला जों बिसोर मोननायाव नुनो मोनदों बियो सिरियालि बारायलांबाय थादों, बे सिरियालि खमायलांबाय थादों। अब्ला बेबायदि सिरियालि बारायलांनाय एबा सिरियालि खमायलांनाय बेबायदि मोनसे नाम्बार्सफोरखौनो सिरिजखौनो एपि एबा एरिथमेटिक प्रग्रेसन एबा सानवारि जौगाथि होननानै बुंनाय जायो। बेनो मेन कनसेप्ट, जेबो नङा। दानिया बेवहाय नुनो मोनदों फिसा फिसा फर्मुलाफोर। बे मोनथाम फर्मुलाफोरखौ हाजोबोब्लानो एक्सारसाइज 5.1, 5.2, 5.3 बे मोनथाम एक्सारसाइजफोरखौ इजिलि सल्भ खालामजोबनो हागोन। अब्ला फर्मुलाखौ मोजाङै नायलां। फार्स्टआवनो दङ a + n - 1 whole into d = an or बेखौनो जों बेलथायनानै लिरोब्ला an = a + n - 1 whole into d मोनो। अब्ला जों बेवहाय an आ मा, a आ मा, n - 1 आ मा, d आ मा बेखौ जोङो सिनायनानै लागोन एबा इन्ट्रडिउस खालामनानै लागोन। an माने n टार्म। बेहाय जेब्लाबो फार्स्टनि, हमना ला बे मोनसे सिरिजखौनो लानोसै, जेब्लाबो फार्स्टनिखौ a1 होननानै लायो। a1 माने फार्स्ट टार्म एबा बेखौ जोङो a आन्थाबो लिरो। बेनि उनाव सेकेन्डनिखौ जेब्लाबो a2 एबा सेकेन्ड टार्म होननानै बुंगोन। बेनिफ्राय 6निखौ 6 माने बे थार्डआव दं नालाय बेखौ a3 एबा थार्ड टार्म होननानै बुंगोन, बर'आव थामथि बिदाब होननानै बुंगोन। बेनि उनाव बे फोर्थआव दंबा बेखौ a4 लिरगोन, बेखौ फोर्थ टार्म एबा ब्रैथि बिदाब होननानै बुंगोन। बेबायदिनो थांबाय थागोन। अब्ला बेहायबो an माने n टार्म, बे बेसेबाङाव जोबथाहैगोन? बे nआ 4बो जानो हागौ, 3बो जानो हागौ, 2बो जानो हागौ, 1बो जानो हागौ। बेखौ जोङो n टार्म होननानै बुंगोन। आरो जुदि मोजाङै बुजियाखैब्ला बेयाव खनसे नायबावदो। जेब्लाबो फार्स्टनिखौ a1 लायो, सेकेन्डनिखौ a2, थार्डनिखौ a3, फोर्थनिखौ a4 बेबायदिनो थांबाय थायो। अब्ला बेहाय a1 माने फार्स्ट टार्म, सेथि बिदाब, सेकेन्ड बिदाबखौ सेकेन्ड टार्म, नैथि बिदाब, थामथि बिदाब एबा थार्ड टार्म, ब्रैथि बिदाब एबा फोर्थ टार्म होननानै बुंगोन। अब्ला बेवहाय बेबायदिनो थांनायखौ an होननानै बुंगोन। nआ 4बो जानो हागौ, 3बो जानो हागौ, 2बो जानो हागौ, 1बो जानो हागौ। बेखौनो an होननानै बुङो। अब्ला दा बेवहाय a माने नैबे फार्स्टनिखौ बुङो। जेब्लायबो जिखुनु जेसेबां नाम्बार थाया मानो फार्स्टनिखौ एबा गिबि बिदाबखौ लायो। हमना ला बेयाव 40नि जायगायाव 2 थायोब्ला a1 एबा a नि जायगायाव 2 जागोन। जुदि बेयाव 30 थायोब्ला a1 एबा a नि भेलुआ 30 जागोन। बेवहाय 40 दं नालाय a1 एबा a नि भेलुआ 40 जागोन। a2 नि भेलुआ 35, a3 निया 30, a4 नि भेलुआ 25। बेबायदिनो गेजेराव बेसेबांबा नाम्बार दं बेखौ जों मिथिया, नुवाखै। अब्ला बेबायदिनो लास्टथाराव दङ 10। बेखौ जोङो an एबा l होननानैबो बुंनो हागोन। बेखौनो जोङो an बो लानो हागोन जोबथि बिदाब एबा बेखौ l जोंबो दिन्थियो। अब्ला दानिया an खौ मोनखांबाय नालाय, अब्ला दानिया n खौ नायनोसै। n आ मा? n माने नाम्बार्स अफ टार्म्स, माने बे गासै बेसेबां अनजिमा दं बेवहाय। सानना ला बेहाय 1, 2, 3, 4, 5 बेयाव 5टा नाम्बार्स दङ। अब्ला n नि भेलुआ
n इक्वल टु 5 जागोन। जुदि बेहाय 1 2 3 4 5 6 थायोब्ला बेहाय n नि भेलुआ 6 जागोन। बे गासै नाम्बार्सखौनो बुङो। अब्ला बेहाय 1 2 3 4 डट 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 10 सिम दङ। डट डटआव बेसेबां नाम्बार्स दं बेखौ जों मिथिया, होमबाबो जों हमना लादो 14 निफ्राय 10 सिम टटेल नाम्बार्सखौनो n होननानै हमनानै लागोन। बेनि उनाव d माने कमन डिफारेन्स एबा आगोसार फारागथि होननानै बुङो। दहायनो बुंखादोंमोन ओरैनो बिसोरनि गेजेराव +2 4 + 6 बिसोरनि गेजेरावबो +2 बिसोरनि गेजेरावबो +2 बारायदों। बे बारायलांनायखौनो आगोसार फारागथि एबा कमन डिफारेन्स होननानै बुङो। बेखौ जोङो ओरैनो फर्मुला हिसाबै a2 - a1 हिसाबै दिहुननो हायो। d = a2 - a1 or d = a3 - a2 or d = a4 - a3 बेबायदि जों दिहुननो हायो। अब्ला 4 - 2 2 मोनगोन, 6 - 4 2 मोनगोन, 8 - 6 2 मोनगोन। अब्ला बे फार्स्टनि सिरिजआव d एबा कमन डिफारेन्स एबा आगोसार फारागथिखौ 2 मोनगोन। अब्ला बे नाम्बार्सआव नायदो कमन डिफारेन्स एबा आगोसार फारागथि d खौ बेसेबां मोनगोन। d = a2 - a1 नालाय 35 निफ्राय 40 माइनास खालामदो। 35 निफ्राय 40 माइनास खालामोब्ला -5 मोनगोन। बे -5आनो बे AP सिरिजनि d एबा कमन डिफारेन्स होननानै बुंगोन। अब्ला बे फार्स्ट नाम्बारा जानानै थांबाय। दायो सेकेन्ड नाम्बारखौ नायनोसै। Sn = n/2 2a + n - 1 whole into d। बेवहाय Sn माने दाजाब गासै sum of the numbers। माने हमना ला बेहाय मोनसे AP सिरिज होनाय दङ, दहायनिखौनो लादो 40 35 30 25 डट डट 10। बे गासैनिबो दाजाब गासै एबा टटेल सामखौ दिहुनोब्ला बे जों फर्मुलाखौ बाहायनांगोन। ओरैनोबा जोङो 40 35 30 बेखौ जों प्लास खालामनो जोबोद गोलाव जागोन, लं जागोन। 40 + 30 + 4 30 30 + 25 बेसेबांबा गोलाव जागोन, बेखौ केलकुलेट खालामनो गोबां सम लागोन। बेखायनो जोंहा फर्मुला दं नालाय जों फर्मुला हिसाबै बे गासैनिबो दाजाब गासै एबा सामखौ दिहुनोब्ला जों बे फर्मुलाखौ इजि स्टेपाव बाहायनानै दिहुननो हागोन। आरो बे थार्डआबो बेनिनो मोनसे अपसन। बेवहाय जुदि l होनाय थायोब्ला एबा जोबथि बिदाब होनाय थायोब्ला जों नैबे फर्मुलाखौ बाहायनांगौ, सर्ट फर्मुलाखौ। बेखौ आं दा दिन्थिलांगोन। Sn = n/2 बेहाय Sn माने दाजाब गासै, n/2 बे सेम a + l। a मानेथ' जेब्लाबो फार्स्ट टार्म गिबि बिदाबखौ लायो। बिनि उनाव l माने जोबथि बिदाब। नै बेहाय होनाय दङ 40 35 30 25 डट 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 10। 10 आव जोबथाहैदों एबा बेखौनो जोबथि बिदाब l होननानै बुंगोन। बिनि उनाव मालाबा बेखौ an होननानैबो बुङो। an आरो l आरो an होननानै बुङो बे जोबथि बिदाबखौ। थिग बेबायदिनो बे मोनसे सिरिजआव जोबथाहैदों 22 आव बेखौनो l होननानै बुंगोन एबा बेखौ an होननानैबो दिन्थियो। हमना ला बे 2 4 6 8 22 बे 22 सिम गासै बेसेबां नाम्बार दं बे टटेल गासैनिबो दाजाब गासै एबा सामखौ दिहुननो होयोब्ला जोङो नैबे फर्मुलाखौ बाहायनो हागोन। Sn = n/2 a + l। मानो होनोब्ला a आबो होखानाय दङ, a आबो बे फार्स्टनिखौ, बेनि उनाव l आबो जोबथाहैनाय बेखौ होनाय दङ। अब्ला जों नैबेखौ बाहायनानै नैबे Sn खौ दिहुननो हागोन। आरो जुदि l होनाय गैयाब्ला जोङो नैबेखौ बाहायनांगोन। हमना ला AP सिरिजआ बेबायदि 0 3 6 9 डट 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 डट। बेहाय जोबथाहैनाय गैया। बेहाय जोबथाहैनाय नाम्बार्स l आ बेसेबां जों बेखौ मिथिया एबा an आ बेसेबां बेखौ जों मिथिया। बेबायदिनिफ्राय दाजाब गासै Sn खौ दिहुननो होयोब्ला जोङो नैबे 2 नाम्बार फर्मुलाखौ जों बाहायनो गोनां जागोन। आरो 3 नाम्बारनाथ' l गोनांखौ बाहायनांगोन बेखौ बुजिखाबाय। दा जोङो बे 2019 आव माबायदि कुइसन फैदों बेखौ जोङो नायनोसै आरो बेखौ सल्भ खालामनोसै। कुइसना सेक्सन C नि 28 नाम्बार। कुइसन नाम्बार 28, फाइन्ड द साम अफ द फर्स्ट 22 टार्म्स अफ एन AP हुज कमन डिफारेन्स इज 7 एन्ड द 22 टार्म इज 149। बेवहाय d होनाय दं 7 आरो 22 टार्म एबा a22 आ होनाय दङ 149। बेनिफ्राय जोङो दिहुननांगौ 22 टार्म्सनि साम एबा गासैबो 22 टार्म्सनि सामखौ दिहुननांगौ। बेखौ आं दा मोजाङै एक्सप्लेन खालामगोन। बर' मिडियामाव मोजाङै फरायना नायग्रोनि खेबसे। मोनसे सानलुलि जौगाथिनि आगोसार फारागथिया 7। बेवहाय आगोसार फारागथि एबा d खौ होनाय दङ 7 आरो
22 बिदाबा एबा 22थि बिदाबा माने A22आ 149 होनाय दङ जायोब्ला बेनि गिबि 22 बिदाबनि दाजाब गासै दिहुन अब्ला दिहुननांगौ जोङो S22 एबा 22थि बिदाबनि गासैबो दाजाब गासै बेखौ आंनि कपियाव मोजाङै एक्सप्लेन खालामनोसै आंनि कपियाव नायदो 28 नाम्बार सलुशन जेब्लायबो गिभेन मा होनाय दं बेखौ लिरनांगौ गिभेन एबा होनाय दङ D इक्वेल टु 7 कमन डिफारेन्सखौ D होनानै दिन्थियो आगोसार फारागथिखौ D होनानै दिन्थियो दहायनो कुइसनखौ फरायना दिन्थिखाबाय बेनि उनाव 22 टार्म माने A22 इक्वेल टु 149 बेनि उनाव दिहुननांगौआ sum of the first 22 terms माने S22 खौ जों दिहुननांगौ सामखौ एबा दाजाब गासैखौ जों S जों दिन्थियो 22 टार्म्स नालाय बेयाव 22 फज'बाय जुदि 10 बा 10 होदो 11 बा 11 बेबायदि फज'बानो जाबाय बेवहाय जोङो A नि भेलुखौ दिहुननांगौ नैबे A नि भेलुखौ दिहुननो थाखाय फार्स्टआव जोङो मोनसे फर्मुला जों बानायग्रोगोन बेनि उनाव नैबे S22 खौ दिहुननो थाखाय जों दहाय लास्टआव दिन्थिनाय मोनसे फर्मुलाखौ एप्लाइ खालामगोन अब्ला जों फार्स्ट फर्मुला बायदि थांसै therefore an इक्वेल टु a प्लास n माइनास 1 होल इनटु d बे फर्मुलाजों जोङो नैबे a खौ दिहुनना लागोन बेनि उनाव an नि जायगायाव बे A22 खौ जोङो फज'स्लायगोन एबा साबस्टिट्युट खालामगोन A22 A नि भेलु गैया नालाय बेयावनो थासिगोन प्लास n नि जायगायाव 22 जासिगोन मानो होनबा नैबे n नि जायगायाव 22 फज'बाय अब्ला n नि जायगायाव 22 माइनास 1 आ 1 होला होल d नि जायगायाव जों नैबे 7 खौ साबस्टिट्युट खालामनो हासिगोन मानो होनब्ला सोंथियावनो होखादों कुइसनावनो होखादों A22 नि जायगायाव 149 खौ फज'नो हागोन मानो होनब्ला कुइसनावनो होखादों A22 इक्वल टु 149 इमप्लाइज 149 इक्वेल A आ A प्लास 22 निफ्राय 1 माइनास खालामोब्ला 21 इनटु ब्रेकेटखौ बोखारोब्ला इनटु जाबाय 7 आ 7 इमप्लाइज 149 बे थागोन इक्वेल A खौ बेयावनो दोन प्लास माल्टिप्लाइ खालामना होनोसै 7 1 7 7 2 14 147 जोबोद इजि मोजाङै नायलां इमप्लाइज बे जों A खौ दिहुननांगौ नालाय A खौ लाखिनोसै 149 आ बिथिंनो दङ 149 बेखौ बिथिंजाय बारहोहरोब्ला प्लासआ माइनास जाफैसिगोन 147 इक्वेल 9 निफ्राय 7 माइनास खालामोब्ला 2 थागोन 4 निफ्राय 4 0 1 निफ्राय 1 बा 0 बेखौ जों लिराबाबो जासिगोन अब्ला जों A नि भेलुखौ बेसेबां मोनखो 2 A नि मानखौ 2 मोनबाय अब्ला जों गिबि बिदाब एबा फार्स्ट टार्मखौ बुंनो हासिगोन 2 A नि भेलुखौ 2 मोनबाय नैबे नाम्बार 1 an इक्वल टु a प्लास n माइनास 1 होल इनटु d बे फर्मुलाजों जों सल्भ खालामनानै बे A नि भेलुखौ 2 मोनबाय दानिया जों दिहुननांगौ S22 बे S22 खौ जोङो नैबे 2 नाम्बारजों दिहुनो ना 3 नाम्बारजों दिहुनो बेखौ कनफिउज जायो मोजाङै नाय जेब्लाबो आं बुंदोंमोन Sn खौ बाहाय बे Sn इक्वल टु n/2 a प्लास l खौ बाहायनो थाखाय l होनाय थानांगौ एबा जोबथा बिदाब होनाय थानांगौ लास्ट टार्म होनाय थानांगौ दा बेवहाय लास्ट टार्म होनाय गैया जोबथि बिदाब होनाय गैया जेबो होनाय गैया बेवहाय an एबा l होनाय गैया बिनि थाखाय जोङो नैबे 3 नाम्बारखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा अब्ला जों बे 2 नाम्बारजोंनो नैबे S22 खौ दिहुननो नांसिगोन अब्ला जों नैबे 2 नाम्बारखौ लानानै सल्भ खालामनोसै एबा दानिया 2 नाम्बारनि फर्मुलाखौ लिरनानै होफिननोसै Sn इक्वेल टु n/2 2a प्लास n माइनास 1 होल इनटु d बेखौ लानायनि जाहोनानो मा बेहाय a बो दंखायो n बो दङ d बो दङ बेनि थाखाय जों नैबे फर्मुलाजों Sn खौ एबा S22 खौ इजिलि दिहुननो हागोन अब्ला इमप्लाइज बेहाय S22 खौ दिहुननांगौ नालाय S22 लिरना लाबाय n नि जायगायाव 22 फज'दों नालाय बेहाय 22 खौ होनांसिगोन बे 2 आ 2 a खौ जों दानिसो दिहुनना मोनदों 2 अब्ला जों बे a नि जायगायाव 2 खौ साबस्टिट्युट खालामबाय प्लास n नि जायगायाव 22 माइनास 1 होल इनटु 7
d आ 7 होखानाय दङ बे n नि जायगायाव 22 मानो होनब्ला बे n नि जायगायाव s22 लाबाय नालाय 22 निखौनो दिहुननांगौ नालाय जों n नि जायगायाव 22 फज'नांगोन अब्ला जों गावबागाव जायगायाव गावबागाव भेलुखौ पुट खालामना लाबाय 22 खौ जों डिभाइड खालामोबा 11 बे ब्रेकेट 2 2 जार 4 प्लास 22 निफ्राय 1 माइनास खालामोब्ला 21 इनटु 7 ब्रेकेटखौ रिमुभ खालामोब्ला इनटु जायो बेनि उनाव 7 दं नालाय 21 इनटु 7 बेखौ जों लिरनो हासिगोन बेनि उनाव इकुवेल 11 आ 11 बे ब्रेकेटखौ बेयावनो दोनथ' 4 आ 4 प्लास जेब्लाबो जों माल्टिप्लाइखौ खालामना लाग्रोनांगौ 7 1 जार 7 7 2 जार 14 147 इकुवेल 11 इनटु जों ब्रेकेटखौ बोखारनोसै 4 प्लास 147 खालामोब्ला 151 मोनो दानिया 11 जों 151 जों माल्टिप्लाइ खालामनानै 1661 बेखौ मोनो अब्ला दिहुननो गोनां s22 नि भेलुआ 1661 बेनो जाबाय दिहुननो गोनां एन्सार अब्ला आसा खालामबाय फरायसा नोंथांमोना मोजाङैनो बुजिबाय जुदि माबाफोर डाउट दङबा कमेन्ट बक्सआव लिरनानै सोंहर बेखौ आं रिप्लाइ होगोन आरो बेबायदिनो आङो चेप्टार 5.1 5.2 5.3 बेबायदिनो टेक्स्ट बुक कुइसन पेपार सिगांनि गासैखौबो सल्भ खालामनानै दिन्थिगोन मोनफ्रोमबो भिडिअनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय अन्नानै फरायसा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बेल बाटनखौ प्रेस खालामना ला हानायसेबां लोगोफोरनो शेयार खालाम नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर फाइनालि थेंक्स फर वाचिं